Hahaha, Presiden baru angsa sekretariat minggu angsa dikange halu. Sekretari Babu, biयो नोंनि खामानि नङा, आंनिसो गावबुरानि खामानि, बेखौ आंसो हागोन। नोंथांमोनालाय मानो हायागारा मावनो सानो? आंसो चेयारमेना, बिखौ आंसो दिखांनो हागोन। Angsa umen he Presidena, नोङो थिखोनो हानाय नङा, आंसो थिखोनो हायो। नोंथांमोन समाज फोसाबग्राया आंसो, बिखौ आंसो दिखनो हागोन, बियो फोरोंगिरिनिसो खामानि। नोंथांमोन सार मेडाममोन, नोंसोरो मानो खौसेथि गैया? खौसेथि थाब्लासो बेखौ जयै बोखांनो हागोन। आच्छा, जोंनो भुल जादों, बिथांनि